Hello friends, welcome to my YouTube channel. आरोबाव नै जोंनि आम्बागाव दख'राया दिनैनि जुथुमायाव मोसाबावसिगोन। स' आंनि लोगोफोर फ्रेन्ड्स बिथांमोना खाम सिफुं दामग्राफोर बिथांमोना दायो खाम सिफुं दामनो रेडि जागासिनो दङ। जोंहा फारिलाइ जासिगोन। गोबाव जाबाय थादों। नेब्रा दासिमबो हाय बुंगोन। बिथांमोना खाम सिफुं दामगोन दायो नै बिथिं ओंखारगासिनो दङ नेब्रा आसिस दङ नै। नै बिथिं ओंखारगासिनो रेडि जागासिनो दङ। हाय बुंहरदों गासिबो। रेडि जागासिनो दङ नै जों मोसाबावनोसै आरोबाव। नोंथांमोना जोंनि हारिमुनि मोसानायखौ नायनो बानो नाङा नायबाय था। रेडि जागासिनो दङ नै आरो सिंगार्सफ्राबो रेडि जागासिनो दङ बिथांमोनखौ आरो जोंहा नै ब्रादार दैथुनहैबाय नै बिथाङा दा बिथांमोनाबो फैबाय नै जोंनि सारा नै माहाय मोजां मिउजिक खिसिबावदो दे ब्रादार दैथुन दङ सेरजा दामो बिथाङा बिथांमोनखौ बरायदों आरो जोंनि न'खराव मोसाफैनो थाखाय आरो जोंनि मोसाग्रा हान्जाफ्रा नै रेडि मोसाखावरिफ्रा नै हाय बुंहरदों गासिबो नै फैयै फैयै जोंनि दख'रा मोसामारदों मोनसे बिथांमोना नै जुथुमायाव नै दे हाय बुंहरदों गासिबो रेडि ना गासिबो दे गासिबो हायदो दे गासिबो देलायगासिनो समायना रमायना बर' दख'नाखौ नायलाय बेसेबां बिउटिफुल नुयो न' बर'नि गाननाय जोमनायफोरखौ नायलाय नै नै नायदो दे दे ना थिगानो खबरा नै थिग नै दे हाय बुंहरदो नोंथांमोनाबो दे बुहुत बुरजालै जोंनि दख'रानि मोसाग्रा हान्जाफोरा दा नोंथांमोना एक्सारसाइज जादों रा नायदो दायो न' आंनि फिसाजोआबो दंफायो नै अबसे बिथाङा सिभिल ड्रेसावसो दङ दख'ना गानाखै दिहे बिथाङाबो मोसायो दे नोंथांमोना नेना थादो जोंनि मोसानायखौ नुसिगोन एसे उनावनो रेडि गासिबो आंबो रेडि नै नै बिथांमोना ओंखारनायसै नै खाम सिफुं लानानै ओंखारबायसै नै बिथांमोना रेडि नै बर'नि गुबै हारिमुनि मोसानाय जेरै रुमबां मोसागोन रुमबां रेडि प्रेक्टिस खालामनायसै न' स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना नुलांबाय थागोन जोंनि मोसानायखौ दा मोसानाय समायाव स' फ्रेन्ड्स थेंक इउ फर वाचिं